गोथार महालय फुजाखौ लोब्बा लाखिनानै दिनै गसाइगावनि गयबारि ब्रह्म मन्दिराव जयग आहुति होदों। दिनै हादरनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव गोथार महालय फुजाखौ लोब्बा लाखिनानै फुजा होनाय बायदिनो गसाइगावनि गयबारि ब्रह्म मन्दिरावबो गोथार महालय फुजा फालिनाय जायो। गोथार महालय फुजाजों लोब्बा लाखिनानै मुलुग शान्तिनि थाखाय गसाइगाव जिल्ला आइजो आफादनि आफादगिरि प्रतिभा बसुमतारीनि दैदेननायाव ओनसोलनि रायजो राजाफोरखौ खौसे लानानै जयग आहुति होनाय जायो। बे हाबाफारियाव दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसार संसदनि गाहाय लेंथुमगिरि विद्यासागर ब्रह्म, गसाइगाव जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि रतन कुमार ब्रह्म, रांगिरि पनिन बसुमतारी, लाइमोन प्रसार संसदनि फोसावगिरि जतेन्द्र बसुमतारी बिथांमोनखौबो बाहागो लायो। इंराजि 2024 मायथाइनि 2 अक्ट'बर बे गोथार बुब्लियाव महालया पार्बन फालिथायखौ लोब्बा लाखिनानै गुवाबारि गामिनि ब्रह्म मन्दिराव बेवहायनो गसाइगाव जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रि रतन कुमार ब्रह्म बाबाबो बाहागो लाफैदों आरो जोंनि गसाइगाव जिल्ला आइजो आफादनि आफादगिरि मुस्रिमा प्रतिभा ब्रह्म आइनि दैदेननायावनो दिनै बे मोनसे हाबाफारिखौ बे गुवाबारि गामिनि गासै रायजो राजाखौ लानानै बे दिनैनि जेनाखि महालया पार्बन बे फालिथायखौ दिनै खुंफुंनाय जादों। बेखौ जोङो जग्याहुतिनि खान्थिजोंनो जोङो बे महालया पार्बनखौ जों फालिबाय। महालयानि ओंथिखौ आं एसे बिजिरनानै होनो आखायाव लाबाय। महा माने बयनिख्रुइबो देरसिन गिदिर होननाय जायो। लय माने मोनसे न' महालय, जेरैहाय फरायसालिखौ शिक्षालय होननानै दिन्थियो, जग्यालय होननानै दिन्थियो, बिदिनो हसिबालय होननानै दिन्थियो। थिग बेबादिनो बुहुमनि मोनसे नमा न' आरोखि बे माबाया महालया। बे महालयावनो त्रिगुणात्मा जगत होनना बुंदों। थाखोथाम मुलुग दं, जेरै जों थानायखौ भुलक होनना बुंबाय, ओमफ्राय अखाफोर मण्डलखौ अन्तरिलक होनना बुंबाय, मोब्लिब अर्थ बिद्युत ज्योति, बिनिफ्राय स्वर्गलकआव गियान ज्योति, बयनिख्रुइबो देरसिन सान सुर्य नारायणआ बेयाव थाबाय आरोखि। दा बे सुर्य नारायणआनो अखाफोरखौबो खामानि मावहोयो आरो जोंखौबो भुलकआव आथुमब्रै जिउ जिबिखौ हाबा मावहोयो। माने एक सेकेन्डबो थाद'नाय गैयै बे आथुमब्रै जिउ जिबिखौ जोंखौ सान हर खामानि मावहोगासिनो दङ। आथुमब्रै जिब जिबिया जाहैबाय उरन, बरुन, गजन, ब्रह्मन। उरना जाहैबाय उरुनिया जिब बिरबायग्रा जिबिफोर, बरुना जाहैबाय गुदुं सिङाव थाग्रा दै सिङाव थाग्रा जिबिफोर, गजना जाहैबाय मुलि हारि बेन्दों बेनला बिफां लाइफां आबाद हिसाबै जोंनि जाग्रा आदारफोर, बे जाहैबाय गजन जाथिय। बिनिफ्राय ब्रह्मन जिबा जाहैबाय उदैजों मानबायग्रा आथिंजों एनबायग्रा जेसेबां बुहुमाव दोरोदनो गोरों जिबिफोर दं बेखौनो ब्रह्मन जिब होनना बुङो। बे आथुमब्रै जिउ जिबिनि बे जोंनि भुलकआ थाखुलि। बे आथुमब्रै जिउ जिबिया बेयाव जोनोम जायो, देरो, लावो, थैयो, बेबायदि जायो आरोखि। दा दिनैनि नंगुबै जिथु श्राद्ध पार्बनबो होननाय जादों। श्राद्ध पार्बननि ओंथिया बेनो, बे आथुमब्रै जिउ जिबिया जों मिथिनो मोननाय मिथिनो मोनै गोबां रुंसारि जायो, गोबां गेदेमा सुबुंफोर रुंसारि जालाङो। बा जों दाखालि दैज्लां बोथोराव हालौनाय समाव सानथ्र'हायै जिबसाजों अनिष्ट खालामबाय। जों गारि सालायनायफ्रावबो गोबां जिबसा अनिष्ट खालामो। जों हाबाफारि मावनायावबो माने जोंजों गोबां जिबफ्रा खहा जालांगासिनो दङ। दा बिदिनो गासै जिब बे आथुमब्रै जिउ जिबिनि रुंसारि जानायनिफोरनिनो दिनै मोनसे आद्य श्राद्ध होननानै जों बेखौ फालिनाय जायो ब्रह्मनि आइडिय'लजियाव बे। ओमफ्राय माखासे हिन्दु संस्कृतियावबा जों बेखौ मोनलायबाय जे माने महिषासुरनि श्राद्ध होनना बुंदों। नाथाय बेखौ जों बिजिरोब्ला बे जानोनो हाया आरोखि। खारन महिषासुराथ' दिनैबो थैयाखै। महिषासुरा दुर्गा फुजानि दशमी खालिसो थैगोन। दिनैनिफ्राय 10 दिनसो दङ, 10-11 दिन दं, बिथाङा थैगोन ना, नङा होमबा? अब्ला श्राद्धआ दिनै बोरैथो जाखो, नङा होमबा? ओंखायनो जों बेजों थाङा। जोंना जाहैबाय जोङो जिथु महालय बे गंसे नमा न'नि बे गंसे न'निनो जों आथुमब्रै जिउ जिबि आरो बे आथुमब्रै जिउ जिबिनि मादाव जोंनो बयनिख्रुइबो श्रेष्ठ जिब मानसि महरै जों बे आथुमब्रै जिउ जिबिखौ माने परिसालना खालामग्रा दैदेनग्रा मोनसे जों जिब। बे हिसाबै जों बिसोरनि मंगलार्थे जिब मंगलार्थे जों जे हाबा मावो, दिनै जिब मंगलार्थे हाबा मावनांगौबा जों मोनसे जग्याहुतिनि खान्थिखौ मावनांगोन। बेहा मोनसे साइन्टिफिक पदार्थनि। दा बेनिखायनो जों जग्यनि गेजेरजों जों मिजिंथियो जोंनि बाताबरना शुद्धता जानानै आथुमब्रै जिउ जिबिया जाहाथे गोजोनै थांनानै थानो हायो। जों गासैबो धर्मालम्बी गासैखौबो लाफानानै जोङो खामानिखौ मावनाय जायो। जों बेवहाय सुदु ब्रह्मनि थाखायल' नङा, बुहुमनि बारहावाखौ सोदांनाय माने बुहुमनि गासैखौबो जोङो लाफानानै। ओंखायनो जों बौद्ध धोरोमनि जेबो फारागथि गैया आरो जोंनि शास्त्रआ माने बेयाव जाथि भागबो खालामाखै। मानब धर्मसो होनखादों। मानब धर्मआ जाबाय सुबुं धोरोम।
बे सुबुं धोरोमाव नों गासैबो जाथि धर्मावलम्बीफ्रा जों बेवहाय लाफानानै जों मोनसे इनक्लुसिभ माइन्दनि गेजेरजों जों खामानिखौ मावनाय जायो आरोखि जग्यनि खान्थिया बे बेनिखायनो फोरमायबाय जोङो महालया होनोब्ला जोङो बे गंसे न'निनो गासैबो जिब हिसाबै जों बिसोरनि मोजां खामानि मावनाय बिसोरनि थांनानै थानायनि साननाय बे जोंनाव श्रेष्ठ जिबआव गोग्लैयो हिसाबै आरो बिथांमोननि रुंसारि जालांनायखौबो जों श्रेष्ठ जिबआनो जिथु मावनांगौ बेखौबो जों मोनसे आयध्य श्राद्ध हिसाबै दिनैनि बे जग्यनि गेजेरजों जों बेखौ मावफुंनाय जाबाय।